माइ हानो मोनदोंना माइ हाफैदों बेखौ नायफैदों आं। माइ गायो बावबो गोगोमनो लोगोफ्रा माइयाव मावदों माइ हानायाव ओमफ्राय आंहा नाथुर जिरनायाव नैबेनो माने लोगोफ्रा माइ गिसिग्रा रोगाग्राया बससो नायलायबावा दा मिलायबायसो। माने आं रुमनि साबिसो लांनो फैखादोंमोन बिसिनाव, बिसोर लाबोदों नालाय रुमनि साबिखौ, ओंखायनो आं बे साबिखौनो लांनो फैदोंमोन आरो। नै लामायाबो जेरैबो हाग्रा गोजा, थारानै गोगोमा दङ, एं एं आंल' होनखायो नै। हाजिरा मोनलाय बेबो दिनाव 500 जानाय लोंनाया मालिकनिनो, दिनाव 500 होयो। बेनो गोजा हाग्रा बिफाङा, मा हाग्रा बिफां मा बिफां होनथाय मिथिया। नायला लोगोफोर हाखांबाय। नैबेबो माइ बारियानो। बिफां बे सिजौ, नै माइ मालिकनि बाइक, जोंनि मालिकनि नङा दस्रा मालिकनि। माइ गायनाय गोजालै ओरैजाय गासिबो। नै माइआ बे माइ गोमो गोमोआ माइ गोजा, सोरबा बुस्रिदों सोरबा हादों सोरबा रोगादों। सिख्लाफोर नुनायखाय लाजिनानै केमेराखौ दोनखोमादां। केमेरायाबो दाम खमनिसोना, DSLR केमेरा।
Sini दै गुसुनो नागिरना दं दैया नैबे माइनि लानानै दोनबाय दालां मोननोसै Mumbai लोगोफोर नै लोगोफोर आं रुम सिङाव सफैबाय जोंना रुमा बेनो गाहायावसो टाइल्सनि आरोना बरिया दरजायाबो खाथ्रासोबाव नैबे किसान बे किसान नाय नैबे किसान बेनो गेसाव बिदिसो नै लोगोफोर थाव बरिया थानोलाय रुमा बरिया नैबे आं ओंखाम लांग्रा प्लास्टिकनिसो बे दै लांग्रा बथल बे बेग बे आंनि जायगा आंनि उन्दुग्रा जायगा दे होमबा लोगोफोर भिडिअआ एसेनोसै दे होमबा दोननोसै लोगोफोर बाय बाय हाब लाबोनो हायो एसे नों मा गैया जौ गंसे लाबोलै जों जौ लोंनोसो फैदों माबा लाबो Oh ya dah gua hati dah unau tanggulah